बे समाव रायजोनि गेजेराव मोनसे गिदिर सोंलु सिखांदों आरो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लानानै मोनसे गिदिर सोंथि आरो बे सोंथि सिखांनाय बाथ्राखौ गावनो हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानि रावखौ लानानै सोंलु सिखांदों। बेनो जाबाय हाग्रामा महिलारिया बाथ्रा बुंनो लाइसेन्सनि गोनांथि जायो नामा? मानोना साननैसो सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय 2 दाननि लाइसेन्स गैथ'आ होननानै बुंनायखौ लानानै गोबां सोंखारिनाय आरो गोबां रायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो हाग्रामा महिलारिया सोरनिबा लाइसेन्सजोंसो बाथ्रा बुङो नामा? थारैनो हाग्रामा महिलारिया सोरनिबा लाइसेन्सजोंसो बाथ्रा बुङो नामा? सोर होयो हाग्रामा महिलारिनो बाथ्रा बुंनायनि लाइसेन्सखौ? बिथाङा खनले बुंबाय थादों लाइसेन्सनि बाथ्रा। थारैनो सोर मार हाग्रामा महिलारिनो बाथ्रा बुंनायनि लाइसेन्स होग्राया? मा बाथ्रा जानो हागौ बे लाइसेन्सनि बेलायाव? बे समाव बिपिएफ दोलोआ गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो बिटिआरनि दाब जायगायाव गोबां मावफारि हाबा लागासिनो दङ आरो बेनि गेजेरावनो आथिखालाव जाबाय थानाय सिखाव डकायत थासारिखौ लानानै बेनि थाखाय बाथ्रा बुंनो हाथ'वा होननानै बुंदों। नाथाय मानो? मोनसे गिदिर सोंथि। मा जाहोन दं? बिटिआरआव गाज्रि थासारिनि सायाव बाथ्रा बुंनो हायै मा जाहोन दं बेखौ गोबांनि गोसोआव सोंथि। এইবিলাকৰ ওপৰত কোৱাৰ মানা আছে মোৰ। এইটো 2 মাহ পিছত মই যেতিয়া লাইচেন্স পাব তেতিয়া ক'ব। এইবিলাকৰ ওপৰত কোৱাৰ মানা আছে আৰু এইটো কিয়টো আৰু যদি কয় আৰু বেছি হ'ব। হয় নেকি? কিয়টো যদি আৰু কয় আৰু বেছি হ'ব। মই কৈছো না মোৰ এতিয়া এনেকুৱা কোৱাৰ কোনোবা পলিটিকেল পাৰ্টি হওক কোনোবা কিবা হওক ইয়াৰ ওপৰত বক্তব্য ৰাখা মানা আছে। সেইকাৰণে কোৱা নাই। 2 মাহ মান লাগিব। এইবিলাক কিয় উঠি থাকে? এইবিলাকৰ ওপৰত ক'লে আৰু বেছি হ'ব না। খোৱাৰ মানা আছে বুলি কৈছে। উঠি থাকে এইটো আৰু কোনেতো আৰু ক'লেতো আৰু বিশ্বাস কৰিব। এইটো মই নাজানো। মই কাৰো ওপৰত একো নকওঁ। খোৱাৰ মানা আছে।